बर' मिडियामनि जि पस्ट जोंनि जि स्टेट लेभेलावनो जा जि लेभेलावनो जा बेयाव बिअ आरो डिअआ भेकेन्ट पजिशनखौ हरनांगौ। जेरैबायदि नोङो डेट पस्ट थायो, रिटायार्ड भेकेन्सि थायो, बेखौ बिथांमोना प्रपारलि हरनांगौ। आरो बिथांमोननि नेग्लिजेन्सिया जाबाय, बिथांमोननि कनस्पिरेसिया जाबाय, बोरैबा बोरै बर' मिडियामाव एपइन्टमेन्टखौ खमायनानै बर' मिडियाम स्कुल बुथारनो हायो नामा? बर' मिडियामाव टिचार खम जायोबा डेफिनेटलि स्टुडेन्टआ खम जागोन। टिचार गैयि स्कुलाव सोर एडमिसन होगोन? सोर बिमा बिफाया रिक्स लागोन? बयहाबो गावनि गथ' गथायनि जौगानाय आरो क्वालिटि इडुकेसननि बा कम्पिटिटिभ जि मोनसे जुग बेखौ लानानै बयहाबो सिरियास। दा स्कुला टिचार मोनाबा, स्टुडेन्टआ गैयाबा, एनरलमेन्टआ खमायोबा 11,000 जे मार्जार खालामबाय, बर' मिडियामखौ जे 11,000आव सोफानो नागिरदोंमोन, 11,000खौ मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय। आरो दिनैबो बिथांमोना पाके प्रकारै बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया, बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट गैया, बेखौनो बुंबाय थायो। दा बेखायनो बिनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ जों बुंनाय जादों, बर' मिडियामाव गोबां पस्ट दङ, खिन्थु बेखौ दिन्थियाखै। आरो बिनि थाखाय फेक्ट फाइन्डिं जानांगौ आरो प्रपारलि बिनि एपइन्टमेन्टआ जानांगौ। गोजोन्थों।